अल आसाम फुटबल एसोसिएशननि गोदान गाहाय नेहाथारि महरै डक्टर सांग्रां ब्रह्मखौ सायख'बाय। अल आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि महरै डक्टर सांग्रां ब्रह्मखौ सायख'बाय। बिथांखौ दिनै गुवाहाटी नोगोरनिफ्राय न'आव सफैनाय समाव 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएल, जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, रुनिकाटा सभाराम फरायसालिमानि लेङाइ फोरोंगिरिफोर आरो ओनसोलनि समाज सिबियारिफ्रा दुंब्रुदै बरायो। खौरां बिजोंनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अएसडि डक्टर सांग्रां ब्रह्मआ बरायनायखौ गोजोननाय फोरमायदों। लोगोसे प्रमद बर'नि दैदेननायाव बे बिबानखौ गावनो होनानै गासै आसामनि जोलुर गेलेनायखौ जौगाहोनो खामानि मावगोन होनना फोरमायो। ओरैहाय 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरियाबो गोजोननाय फोरमायदों। बेबायदि गोथौ ओनसोलनिफ्राय अल आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'नायखौ आरो प्रमद बर' सरकारनि दैदेननायाव गिबि खेबनि थाखाय आईएसपीएल सन्टोष ट्रफी आरो गोबां खेलाफोर खुंनानै जोंनि लाइमोनफोरखौ गोजौ फारसे लांगोन होनना फोरमायबावो। गोसोखौथ' मोजां मोनदों, नाथाय एट दा सेम टाइम जिहेतु आसाम फुटबल एसोसिएशना सारा आसामनिनो मोनसे गिदिरथार आरो पुराना मोनसे एसोसिएशन, बेजों लोगोसेनो गोबां गिलिर बिबानबो दङ। दा गोबां हाबा फुटबलनि खेथ्रआव सारा आसामखौ लानानै आसामनि फुटबलखौ गोजौआव लांनांगौनि हाबा मावनांगौ दङ। गेलेनाय बिथिंखौ गोजौआव लांनो थाखाय बे समाव सारा सासे जिएस जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै माबायदि खामानि मावलांगोन? मानगोनां जोंनि बिटिआरनि सीएम सार प्रमद बर' सारा जेनाखि फुटबलनि सायाव बा गेलेनायनि बिथिङाव खामानि मावबाय थादों आरो आंखौ गोबांथार बे फुटबलजों जड़ित खामानियाव एंगेज खालामबाय थादोंमोन आरो बिनिनो दिनैनि बे फिथाइखौ होननानै आं बुंनो हायो। आरो इयुनाव मावलांनायनि खोथाखौ जेब्ला नोंथांमोना बुङो अब्ला बुंनांगोन कि जोंनि आसामनि फुटबला आसामाव गोबां फुटबलार्सफोर दं, नाथाय गामि ओनसोलफ्राव दङ। बिथांमोना गोजौ सारिसिम बा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम गेलेहैनो थाखाय एक्सप'जारखौ मोनाखै। दा बिथांमोनखौ जोङो मोजां प्लेटफर्म होनानै एक्सप'जार होनानै बोरैहाय इन्टारनेसनेल बा नेसनेल लेभेलाव गेलेहैनानै गावखौनो सासे साखाफारा बा जाफुंसार फुटबलार जानो हायो, जोङो बेफोरनि दिगाव खामानि मावगोन। एडमिनिस्ट्रेटिभ खेथ्रआव माखासे मावनांगौ दङ, आसाम फुटबल एसोसिएशननि एडमिनिस्ट्रेटिभ दिगाव मावनांगौ दङ। दा गासैबो बिथिंखौ नायनानै जोंहा मानगोनां आफादगिरि नब कुमार दले सार बिथांनि गाइडेन्सआव आरो स्पर्ट्सनि जेनाखि आसामनि मिनिस्टार सार बिथांमोननि गाइडेन्सआव गासैखौबो बिथिंखौ नायनानै जोङो फुटबलखौ आसामाव मोनसे जौगासार जेनाखि खालामनाय बेखौ जोङो मावफुङो जाबाय। नोंथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो खुलुमनाय आरो बरायनाय आं जासिबाय। दिनैहाय जोंहा खोब गोजोनथाव बाथ्रा जे आसाम फुटबल एसोसिएशना दिनै 4 बोसोरनि थाखाय गोदान मोनसे कमिटि जोङो दाजानायखौ जों नुनो मोन्दों। आरो मैयाहाय जोंहा गासै आसामनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे आसाम फुटबल एसोसिएशनखौ गोदान आफाद दानायखौ जों नुनो मोन्दों। बे गोदान आफाद दानायाव जोंहा नब कुमार दले बिथांखौ आफादगिरि महरै जोङो सायख'नायखौ नुनो मोन्दों आरो जोंहा आसाम फुटबल एसोसिएशननि गोदानै अनारेरि सेक्रेटारि हिसाबै जोङो सायख'नायखौ नुदों। जोंनिनो बिटिआरनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि अएसडि, लोगोसे जोंहा नैबे सुबुंथि फाउन्डेसननि जा ट्रास्टि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ जोङो सासे अनारेरि सेक्रेटारि हिसाबै जोङो सायख'नायखौ नुनो मोन्दों। आरो बेबादिनो जोंहा जोंनि रांगिरि महरै जा जतिन गगৈ ना माबा बिथांखौ सायख'नायखौ जों नुदों आरो लेङाइ आफादगिरि हिसाबै जोंहा बिटिआरनि सासे इएम दावाइसो बर' बिथांखौ जों सायख'नायखौ नुदों आरो सासे एसिस्टेन्ट सेक्रेटारि जोंहा राजु बर' होननाय सासे बिथांखौ सायख'नाय नुदों जोङो। आरो बेबादिनो गोबां जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोंहा 4 बोसोरनि मोनसे आसाम फुटबल एसोसिएशननि जे कमिटि बे कमिटियाव जों सायख'नायखौ नुदों। दा जोङो खोब गोजोननाय मोन्दों। दिनैहाय जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै जोङो डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ जों बरायनायखौ जोङो खालामदों आरो बेजों लोगोसे जोंहा जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनहाबो बरायदों। लोगोसे जोंनि रुनिकाटा प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बरायनायखौ जों नुदों आरो लोगोसे जोंहा सभाराम बर'गिरि कलेज बे कलेजनि जोंहा प्रिन्सिपाल
आरो बिथांनि स्टाफ बिथांमोनहाबो बरायनायखौ जों नुदों आरो जोंहा गामिनि दैदेनगिरिफ्राबो निश्चय बेहाय बरायनायखौ जों नुदों जों खोब गोजोननाय मोनदों जे आसाम बायदियाव जोंनि नैबे गोग्लैसोनाय जायगानिफ्राय सासे अनारेरि जेनेरेल सेक्रेटारि सायख'जानाया खोब जोंनि थाखाय देरगाथाव होननानै जों सानदों आरो जों आसा खालामो जोंनि बिथांमोननि जे गोदान आफाद बे आफादा फैबाय थानाय समाव गोबां माखासे मिशन भिजन लानानै बिथांमोना खामानि मावगोन जों बेखौ आसा आरो मिजिं खालामो जोङो दिनैहाय बुंनांगोन जे जोङो जोंनि UPPL दोलोनि दैदेननायाव बिटिआर सरकारनि दैदेननायाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जोंहा गिबि खेबनि थाखाय ISPL जोङो खुंनो हादों आरो जोङो सन्टस ट्रफि जोङो खुंनायखौ जों नुदों आरो बेबायदि गोबां माखासे स्पर्ट्स बेबायदि स्पर्ट्सफोरखौ दिनैहाय जोङो बिटिआरनि सिङाव खुंगासिनो दङ आरो जों मिजिं खालामगोन जे फैबाय थानाय समाव जोंनि बे गोदान जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोजौ फारसे लांनानै जोंनि जिखिनि जे मानदान्दा बे मानदान्दाखौ गोजौ फारसेयाव मोनहैनो हागोन जों बे बाथ्राखौ जोङो फोथायनो जों हायो खेला गेलेनो हांखुर जाग्रा लाइमोनफोरनि थाखाय माबायदि खामानि मावजानो लुबैदों जोङो बेखौनो खावलायगोन जोङो बेखौनो मिजिं खालामगोन जिखिनि जोंहा दा गोदान आफाद बा आसाम फुटबल एस'सिएशननि बिबानगिरिफोर जोंहा बिथांमोनहा दिनै रोंखा राखा जोंहा आफादगिरि हिसाबै जोङो आवगुनिनो जोंहा आफादगिरि नब कुमार दले बिथांखौ जों मोननो हादों आरो गोदानै जोंहा डक्टर सांग्रां ब्रह्म बिथांखौ जों मोननो हादों दा बिथांमोननि दैदेननायावनो एसे फैबाय थानाय समाव जों गोबां माखासे फुटबल जौगानायनि थाखाय गेलेनाय बिथिङाव जौगानायनि थाखाय गोबां बिथांमोना निश्चय मिशन लानानै भिजन लानानै खामानि मावगोन आरो जोंनि गोग्लैसोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा दा बिथांमोननि जे भिजन आरो मिशन बेजों खारफानो नाजागोन आरो जोङो गावखौनो साफा साफा राफोद गेलेगिरि आरो साफा साफा जाफुंसारनाय सासे गेलेगिरि महरै जों मोननो हागोन जों बेखौ गोथौ फोथायनाय दङ